खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दानिया जुलि जानायनि सिगां नटिस होनो नांसिगोन जुलि जानायनि 6 दान सिगांनो सोरखारनो नटिस होनो नांसिगोन नंगौ नोंथाङा थार खोथाखौनो खोनांदों बे खोथाखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो बेनि थाखाय सदनाव आयेन लाबोगोन होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा फोरमायथिदों दि मोनसे मोजां जुलि जानो थाखाय हाबानि मान सन्मान थायो नाथाय मान सन्मान सिफायनानै जुलि खालामोब्ला बे समाजाव गोलाव समसिम थावरिनो हाया मोनायावनो लानानै खारनाय फेसबुकाव मुं बा धोरोम सोलायनानै मोजां मोननानै जुलि खालामनाय आरो लाभ जिहाद बेफोरखौ होबथानो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों जुलिया हिन्दुनि गेजेरावनो जायाथों मानो बा हिन्दु मुसलमाननि गेजेरावनो जायाथों मानो जुलि जानायनि 6 दान सिगां नटिस होनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा आरो बेनि थाखाय आयेन लाबोनाय जागोन फैगौ बोसोरनि एप्रिल दानावनो बेनि आयेनखौ रायजोआव लाबोनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा आयेननि बायदियै जुलि जानायनि 6 दान सिगांनो नटिस होनो नांगोन बेनि उनावसो जुलिखौ जानो हागोन आरो बे 6 दानाव रावनिबो गोसोआ सोलायनाय नङा आरो जुदि सोलायोब्लाबो बेबायदि सुबुंजों जिउ जोबजासे माबोरैहाय संसार जागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा कंग्रेसनि बानजायनायाव आसामनि दाब जायगायावनो स्मार्ट मिटारनि हेंथा खुद्रिदों आरो एपिडिसिएलनि मावख'खौ बेंखनदों बिश्वनाथ सारियाली बकाघाट नारेंखी लामदिन बराक कार्बि आंलं आफां आसामनिफ्राय लानानै खर'सा आसामसिम गोख्रोङै धरना होदों स्मार्ट मिटारनि गेजेरजों सोरखारा स्मार्टै गेदेर जाख्ल'दों आरो रायजो राजाखौ स्मार्टै थगायदों होननानै बुंथियो बिथांमोनहा आसामाव मोन 50 लाख स्मार्ट मिटार लागायनानै सानसेयाव 2 राङै लाङोब्लाबो गोबां खौथि रां जागोन होननानैबो बुंथिबावो कंग्रेस दोलोनिफ्राय रायजो राजाफ्रा खस्थ'नि गेजेरजों सोरजिनाय रांखौ स्मार्ट मिटारनि गेजेरजों सोरखारा लानानै थांगोन जेराव 2016 मायथाइयाव बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनो थाखाय बिजेपि दोलोआ रादाय होदोंमोन आरो 2021 मायथाइनि बिसायख'थिनि रादायावबो 300 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनो थाखाय रादाय होदोंमोन बिजेपि दोलोआ नाथाय बिजेपि सोरखारा स्मार्ट मिटार लागायनायजों जायफोरना सिगाङाव 50 निफ्राय 150 बिल फैयोमोन बिथांमोननियाबो दा 2000 निफ्राय 3000 रांहालागै बिल फैयो बेनि अनगायैबो सोरनियाबा 45,000 रांसिमहालागैबो बिला फैदों सोरखारा स्मार्ट मिटारजों स्मार्टै लुथिदों बेखौ बन्द खालामनो नांगौ नङाब्ला आसामनि गासै सुबुंफोरनि रांखान्थि थासारियानो लोरबां जागोन बेनिखायनो कंग्रेस दोलोआबो गासै आसामावनो स्मार्ट मिटारनि हेंथा खुद्रिनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों कंग्रेस दोलोनिफ्राय बिटिआरआव आरोबाव हाथियार बोखांनो हादों कक्राझार जिल्ला कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सुदेमपुर हाग्रा ओनसोलनिफ्राय हाथियारखौ बोखांनो हादों थांनाय 23 जुलाइआव कक्राझार जिल्लायाव गोबां हाथियार बोखांनो हादोंमोन बेनि उनावनो आद्रा थानाय हाथियारफोरखौ नागिरनायाव सुदेमपुर हाग्रा ओनसोलाव आरोबाव 9 हाथियारखौ मोननो हादों आसाम पुलिस आरो मिलिटारि इन्टेलिजेन्सनि बानजायनायाव गोख्रों अपारेशन खालामनायावनो सुदेमपुर हाग्रा ओनसोलनिफ्राय बे 9 हाथियारफोरखौ मोननो हादों आरो बेफोर हाथियारफोरखौ सिगांनि हाथियार लाग्रा आफादफोरनि जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों मिया मुसलमानफोरखौ लानानै सदनाव दुंहाव थासारि बेरेखा दोलो आरो सोरखारनि गेजेराव गुदुं दुंहाव थासारि सदनाव जायनाखि खर'सा आसामाव मिया मुसलमानफोरखौ न' थांनानै होखारनाय जाथाय जादों बेखौ लानानैनो सदनाव दुंहाव थासारि सोमजिदों आफां आसामनिफ्राय खर'सा आसाम बा आपार आसामावबो मिया मुस्लिमफोरा थांखाथारगोन होननानै बेरेखा दोलोनिफ्राय बुंथिदोंमोन बेनि सायावनो रागा जोंनायखौ फोरमायथिदों गिबि मन्थ्रिया आफां आसामनिफ्राय खर'सा आसामाव मिया मुस्लिमफोरखौ फैनो होनाय जानाय नङा आरो मिया मुस्लिमफोरा गासै आसामखौ लाखागोनानो नाथाय जोंबो मिया मुस्लिमफोरखौ गासै आसामखौनो लानो होनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै बुंथिदों आरो जोंखौ मा खालाम होननानैबो बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा आरो मिया मुस्लिमफोरखौ रैखाथि होआ होननानैबो गोख्रोङै बुंथिबावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो माइनरिटिनि भट नाङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा ओजोंहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि अनगायैबो एमएलए अखिल गगैआबो सदनाव दुंहाव थासारि सोमजिहोदों सदनाव दुंहाव थासारि सोमजिहोनायनि थाखाय सदननिफ्राय अखिल गगैखौ 10 मिनिटनि थाखाय सासपेन्डबो खालामनो गोनां जादों बेबायदिनो मैयानि सदनाव मिया मुस्लिमफोरनि खोथाखौ लानानै गोबां दुंहाव थासारि जादों मख'नो गोनांदि नगावनि दिहिङाव 3 मुस्लिम दुथांफोरा सासे फरायसुलिखौ हानजायै जिनाहारि खालामनायनि उनावनो आपार आसामाव मिया मुस्लिमफोरनि हेंथा गोख्रों जादों गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरा हाथाय बाजार आरो न' बां थांनानै मुस्लिमफोरखौ होस्रांहैदों बेखौ लानानैनो सदनाव दुंहाव थासारिया सोमजिदों
दानि थासारिखौ नोजोर होनानै बा क'क्राझाराव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौखौ नोजोर होनानै सेक्सन 163 BNSS अर्डार फोसावदों। सुबुंफोरनि गेजेराव जाहाथे गाज्रि गोहोम गोग्लैया आरो गोजोना जाहाथे थायो बेनि थाखायनो सेक्सन 163 BNSS नि सिङाव अर्डारखौ फोसावदों। बे बिथोननि बायदिबा प्रशासननिफ्राय गनायथि लायालासे माहारियारि राजा लामाखौ बन्द खालामनो मोननाय नङा, जायखिजाया धरना, हानजा सुरनाय बायदि हाबाफारिखौ लानो मोननाय नङा। क'क्राझारनि डिसि मावख'नि सोरगिदिं 100 मिटारसिमाव गनायथि गैयै सुबुङा रावबो थानो मोननाय नङा आरो रावबो थुबुरबो जानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो माहारियारि राजा लामा आरो गुबुन गुबुन पाब्लिक प्लेसफोराव साबानि गोबां सुबुं थुबुर जानो मोननाय नङा। क'क्राझार जिल्लायाव सेक्सन 163 BNSS खौ फोसावनायनि उनाव ल' एन्ड अर्डार सिटुएसनखौ सामलायनो थाखाय एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट आरो पुलिस प्रशासना पेट्रलिं खालामनाय हाबाफारिबो बानजायदों। सोर सैथो सोर नंखाय, माखासे समाज बिजोंनि गेजेरजों बायदि अजद होफैदों आरो माखासेया समाज बिजोंनि गेजेरजों खेंफोरथि होफैदों। दतमा ब्लकनि सिङाव थानाय सेलेका बाजारनि टेन्डार गावनायाव बेले-बेजे जादों होननानै बाजार कमिटिया अजद होदोंमोन। एबसुनि सोद्रोमाया टेन्डार गावनायाव बेले-बेजे खालामनायनि अजद होदोंमोन बाजार कमिटिनिफ्राय। बेखौ लानानै जाहारबारि दख'रा एबसुनिफ्राय खेंफोरथि होफैदों। मावख'खौ सालायनो थाखाय सेलेका बाजारखौ टेन्डार गावदोंमोन। बेयाव एबसुनि सोद्रोमा मोगथां बसुमतारिया टेन्डारखौ मोननो हादोंमोन। थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो मोगथां बसुमतारिया टेन्डारखौ मोननो हाबोदों, नाथाय खाजोना खांनो थाङोब्ला हेंथा होयो होननानै फोरमायथिदों। जायनाखि बाजार कमिटिनि नितु सिंह बरगयारी बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों एबसुनि माखासे सोद्रोमाखौ जुनारजों रुजुनायजों लोगोसे अस्त्र लानानै खाजोना खांदों होननानै अजद होदोंमोन। बेनि हेंथा एबसुआ एफआइआर होनो थाखाय थाग-थियारि होननानै फोरमायथिदों। मानहानि केस आरो थगायनायनि थाखाय केस होगोन होननानैबो फोरमायथिदों। एबसुनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि बाजार कमिटिनिफ्राय बेखौनो अजद होदोंमोन दि सेलेका बाजारनि टेन्डार गावनायाव सेलेका बाजार कमिटिया 27,200 रांजों मोननो हादोंमोन आरो बाजार कमिटिनि हेंथा गेलेनायाव नैथियाव मोनदोंमोन जाहारबारि दख'रा एबसुनि मोगथां बसुमतारिया। बिथाङा 2,099 रांजों गावदोंमोन, नाथाय बाजार कमिटिया बांसिन रांजों गावनायलाय टेन्डारखौ मोननो हादोंमोन। बे लेखायै बिटिसिआव मिटिं जानानै बाजार कमिटिनि मुङाव नितु सिंह बरगयारीया मोननो हाबायमोन। बेनि उनाव दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्रायबो नितु सिंह बरगयारीया मोननो हाबायमोन। अर्डार लायनो थांनायाव भिडिअ गैयिनि थाखाय साइनल' होनानै फैफिनदोंमोन बिथाङा। नाथाय जेब्ला बिथाङा अर्डारखौ लायनो थांफिनदों अब्ला टेन्डार गावनायाव बेले-बेजे जादों आरो अर्डारा बिटिसिआव थांफिनबाय होननानै फोरमायथिदोंमोन। बेनि उनाव जाहारबारि दख'रा एबसुनि सोद्रोमा मोगथां बसुमतारिया टेन्डारखौ मोनदों, जेराव अर्डाराव टेन्डार गावनाया 2,099 नङा, बाजार कमिटिया गावनाय 27,200 राङासो दं होननानैबो बाजार कमिटिनिफ्राय फोरमायथिदोंमोन। आरो बे टेन्डार गावनायाव बेले-बेजे जादों, सिङाव माखासे खोथा दं होननानैबो अजद होदोंमोन बाजार कमिटिनिफ्राय। आइजोफोरनि जुलि जानायनि बैसोखौ 18 निफ्राय 21 बोसोर बैसो खालामनाय जाबाय। खमसे खम 21 बोसोरबासो दानिया आइजोफोराबो जुलि जानो हासिगोन। हिमाचल प्रदेशनि एसेम्ब्लियाव बे बिलखौ पास खालामबाय। सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर धनेराम शान्डिल बिथाङा प्रहिबिशन अफ चाइल्ड मेरिज बिल 2024 बे बिलखौ एमेन्डमेन्ट खालामनो थाखाय थिसनदोंमोन। दा बे बिलखौ पास खालामनाय जाबाय आरो दानिफ्राय हिमाचल प्रदेशआव आइजोफोरनि जुलि जानायनि खमसे खम बैसोआ 21 बोसोर बैसो जासिगोन आरो हौवाफोरनिया सिगांनि बायदियैनो खमसे खम जुलि जानायनि बैसोआ 21 बोसोर बैसो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।